नाजिबदां वा आंनि अननायाव जोबोद मोजां खामानि मावमारबायथ' नों गामिनि लामाखौ जोबोद मोजां बानायमारबायथ' नों रायजोनि थाखाय मोजां खामानि मावनो नागिरदों नालाय बेखौ 100% गोसो होनानै मावदों आं थेंक्रु नाजिबदां थेंक्रु बिदिनो समाजनि रायजोनि मोजां मोजां हाबा मावलांबाय था बापरे मानि मिटिं जादोंलै बेवहायलाय माथो अमा राजाबो दंफैयो एसे खबर लाहैनि र' मा जामारदों नारजि बुदांबो दङ थौ थौ आइला माथो गय आरो फाथै मोनसो मालै गय आरो फाथै मा ज' सुनै नायगो फैदों जों दङ नामा सुनै थोद साला माथो नंदों नोंलाय अमा राजा गय आरो फाथैनो सुनै नांगौ सुनै मिथिया नामा नों आच्छा गय आरो फाथैजों सुनै जाफायो नामा आंथ' मिथियाना आंथ' संख्रि जायो होननासो मिथियो नांगौनि बारा संख्रिनि साहा लोङो नालाय बेनिखायनो खर'आ जाला नोंना ओइ डन्ट आन्डार एस्टिमेट संख्रि साहाखौ डन्ट आन्डार एस्टिमेट संख्रि साहा इज लव दाथ' नोंसोर संख्रि साहा लोंनायखौ दाय जादों गाबोननिफ्राय बानलुनि साहा मस्लानि साहा जिरानि साहा इंख्रिनि साहासो लोंगोन आं मा नंदों नोंसोरलाय दाद मानि साहा लोंबाय थालै नों अमा राजा दे इन्टारभिउ लालायनोसै औलाय बुमर' नों थिगखौनो बुंदों दे इन्टारभिउ लामार आंखौ आंदि रायजोफोरनो मोजां मोजां लामा बानायनानै होदों आरो दुखिया मानसिफोरनो न' होदों बेफोरखौ रायजोफोरनो खोन्थानांगौ ना दे इन्टारभिउ ला जागोन दे लागोन दानो लाखानोसै नामा मोजां खामानिफोरखौ थाब मावनांगौनो दे माबार इन्टारभिउ ला आइला केमेरा आरो माइकआलाय बोरो जेबो नङा दे आं इडिट खालामनानै होगोन दा केमेराजोंनो खेबथ'नोसै आच्छा बार' थाइबानि लारु दे सोंदो मा सोङो आच्छा अमा राजा नोंथाङा खोन्थालाय बे लामाखौ बानायनायाव नोंथाङा सरकारनिफ्राय बेसेबां बुरजा फैसा मोन्दोंमोन आरो नोंनि पकेटाव नों बेसेबां बुरजा फैसा दोनखो आइला मा सोंनाय जादों बे बेसेबां मोजां लामा बानायसेयावबो आंखौ बिदिसो उल्था सोंबाय आरोना नों बमब्र' हालालै आं नोंसोरखौ मा जेरावनो मेरावनो दावराव दावसिल'ब्रा नुबाय बे बमब्र'नि आखलखौ जेराव मेरावनो इन्टारभिउ लागोन जेराव मेरावनो बायदिसिना सोंलु सोंगोन मा गिदों नामा मानि थाखाय गिनांगौ जाखो नोंखौ लांलाय अब्लालाय सोंलु सोंबालाय मानोथो गिनाय देखायो साला समाजनि मोजां खामानि मावनानैनो आंनो दासिमबो जेबोखौनो लायाखै अब्लाबो नोंसोर आंखौ गाज्रि नोजोरैसो नायबाय थायोना आरो बे गारियालाय सोरनि आंनि अमा राजा मोजां ना हा औब्रा आंनि गारि अला इसिबां दामि गारि माला लास्लाबखोब्रा नोंलाय आरो खोनाबावनो मोनदों नों माथो बिल्डिं न' लुगासिनोनो गैला अमा राजा नों खिगारलांजासिगोन सन्थलाजों मालाय गारिबो लाबाय मालाय न'बो लुबावबाय साला आंसो जेबो लाबावाखै बे सन्थला खाफाल जिलाया मालानिफ्राय इसिबां खाफालाव ना गोराना बिदि जेव दैखोब्रा बेनावलाय माथो नंदोंब्रा नोंलाय अमा राजा आंनि खाफालाव ना गोरानानो बिदै दैग्लुंगासिनो आच्छा ना गोराननि बिदैखौ आंनोबो दैसे हरलाय हाब बिदि हरजाला गैयालै माले अमा राजा सन्थलानि जौगानायखौ नुना मेगन सादों नामा आच्छा मेगन सामारदोंसो होनबा खोथायावनो दंखायो माथो बत्तारा ही किया जो सामने वाले ना जले मा जाखोबालाय बाप्रे बेखौनो बुजिबावला आरो गावबो बुजियानो खोमा ओरैनोसो डायलगखौ होदों आं बुजियोब्रा माने होननाय जादों बत्तारा ही किया जो सामने वाले ना जले माने बे जौगानायानो मा बा देरहानायानो मा खाथियाव थानाय मानसिफोरा नोंखौ मेगनानो सायाब्ला नों जेसेबां गिदिर माहाजोन जाया मानो अमा राजा जिउआव नोंहा मेगन सानाय गैयाब्ला नों लाथिख'सो आच्छा मेगन सानाय थाजानाय बिराद मोजां नामा माथो नंदों नोंलाय मेगन सानायबो थाजानांगौ मेगन सानाय गैयाब्ला नों जिउआव साक्सेसआनो नङाब्रा बिदिब्लाथ' आंखौथ' बुहुत मानसियानो मेगन सायो अब्लाथ' आं बिराद गिदिर साक्सेस जाबायलै मेगन सानाय मानसिफोरनि बिथोराव नोंनो बांसिन मेगन सायो खोमा आंखौ नङा होमबा बमब्र' थोद इसेबांबो गोरोन्थि बुजिनाङाब्रा आं नोंखौ मेगन सायालै अननोसो ओंखारो अननो आच्छा मानि खुसियाव आंखौ अननो ओंखारखो ओरैनोब्रा थांनोलै आंहा खामानि मावनांसिगौ आंनि खामानि मावनाय जायगायाव फैनानै दावराव दा खालामफैबाय था नोंसोर दस्ति थौदो थांनोसै औ थौदो साला सन्थलायासो इसिबां गिदिर माहाजोन जाखुमाना दङना मा मुलि लादोंब्रा बेलाय ओइ अमा राजा खोनाफैदोंलै नों मा सानदों थोद खोनाखो मा जाखो दे मेगन साबाय थादो नोंहा जों थांनोसै सन्थलाया थाखा थिंग्लिफोरसो मोनबाय नामाब्रा बिराद माहाजोन जाथारबाय माथो साननैसोआवनो आंबोथ' बेखौनो सानदोंलै नाजिभाइ थाखा थिंख्लिफोरसो मोनबाय बायदों नामा र' साननैसोनि उनाव पुलिस थिनहरगोन आं बिनि न'आव रेड मारिनो थोद गोदाव सोराव आच्छा दे नाजिबदां बाय अके थङालि मा गाबज्रिबाबो राव होआ आइ बिखुनजो आफाया नोंखौ गाबज्रिगासिनो जालायखि ओइ थङालि नोंखौनो गाबज्रिदों आं ओइ बाथामिस आंनि नामा थङालि नङा मिथिबाय दाउस्रि देलायसो
하지야는 자야 마네. हौवाया गाबज्रिदों बिसिया सेंनांगौना? 8:00 थांनांगौआ मानो दाबो ओंखाराखै? 빨라고 당한 8:00. थाङा होनबानो जायाना हाबा जाखांनायनि उनाव 8:00 थांखानांगौ। बोराय नोंजोंलाय बोरै थांफानांगौदे? दासो बोरायखौ मिथिबाय गोदो सिख्ला समाव आंनि बोराय हौवाजों मानोथो लाइन मारिनाय। माथो जाखो दे सिख्ला बैसोआवलाय लाइन मारिखायो दा? दाथ' नों सिख्ला बैसो नंलाना दा नों हाबा जानाय सासे गथ'नि बिमा जानो समायबाय बेनिखायनो सिख्ला आखल दिन्थिनायखौ गारदो। आंनि हौवाया आं बायदि बैसोनि मोनबासो आं गावखौनो हाबा जानाय बायदि मोनगौमोन। दा बोराय हौवाजों हाबा जानानै बेनि फिसाजोबो बुंथावा फिसौबो बुंथावा बालबो बुंथावा उसुबिदासो मोनो आं। दा बिदि बुंबावबा जाबावबाय गोदो सिख्ला समाव आंनि उन उन खारफानाया दा आंजोंनो थाबायनो लाजिब्ला बोरै जानांगौ जाखो? थौदो 8:00 थांनो ओंखारदो। बाथानोस बोराय नोंहालाय लाजिनाय गैयामोन ना आंखो? बुरि थाखाना बिहामजो थाखाना फिसौ थाखाना लासिंसिं थै माखौबा आखाइखौ फारसे आखाइजोंल' खबजायो सानदों खोमा आखाइ खबनोबा फारनै आखाइ नांथारगौ मिथिबाय। बेनिखायनो आंखौल' दाय दाहोनो बाथानोस बोराय। ओइ खोनाबायना? ओइ मानसिफोरनो बिखुं दिन्थिनानै रायलायो नामा? मोखाङा बिथिं जा। आफाया थिगखौनो बुंदों एसे रेसपेक्ट होनानै रायलायनो सोलों। आयु बाला फिसालायाबो दङ होमबा? माखौथो मिनिबावखो ओंखारहैदो 8:00 थांनो। ओमफ्राय 8:00 सोर थांगोन? नों आरो आं सानैसो गामिनि बोराय आरो बुरै। आयु बाला बोराय आरो बुरैफोरसो थांफागोन आंजोंलाय सोर सेंग्राया थांफानांगौ जाखो? बोराय आरो बुरै थांफानायखौ नाङा आंनो। बै सेंग्राया थांफानो हागोन ना? 8:00 फिसालायालाय माब्रै थांफानांगौ जाखो? थाबायनानैब्लाबो मानबायनानैब्लाबो थांजायोथ'। ओइ थौना जोंनि 8:00 थांफानो। आं थांफायालै। बिदि दाबुं बोरायजों आं हारसिं बोरै थाबायफानो दे? एथ' बोरायबाय बियो मोखाङानो ओंखाम गेसाव सेवनाय बायदिसो। बेफोरबायदियाव आं फदम बायदि बिबारा बोरै थाबायफानो समायनो दे? थौदोहाय मा आं बोराय बुरिफोरजों बरिं मोनगोन ना बेनिखायनो नोंबो थोफादो आरो आंखौ नोंनि बिमा गदाय नङा नोंनि लोगो हिसाबै साननानै लादो आरो। नै बारा खोथा बुंनाङा आंजों नङाबा बिखुङाव दाम हरजागोन। फिसाइजों लावथि दिन्थि जाबाय थानोसै नों ओंखारदो 8:00 थांनो। र' आं आइ बिखुनजोनाव फन हरनि। हेलौ आइ बिखुनजो नोंना नोंसाजोआ नै 8:00 थाङा बुंहरगासिनो। जावैसो बुट रुनानैबाबो लाबोथारदे। जागोन आइ बिखुनजो। जावैसो सना बुट रुनानैबाबो लाबोथार नङाबा बियो फैनाय नङा। जागोन दे आइ बिखुनजो। दाथ' आइ बिखुनजोआबो बुंबाय बुट रुनानैबाबो लाना थां होननानै ओंखारदो माबार। दे आइ ओंखारदो नङाब्ला आफाया नोंखौ थखनजोंसो थुगोन। माखौथो नायबाय थाखो ओंखारदो। बालनि दावराव खालामबाय थायो ना बेफारि थां बालथां गेल' होनबाय थागोन। ओइ लोगोफोर भिडिअ'आ सर्ट जानायनि रागा दाजों दे मानो होनोब्ला दुम्फावा दासान्दि मेडिकेलाव थांलाय फैलाय जानांगासिनो आरो लोमजादों नालाय आरो मालाबा न'खरफोरावबो फेमिलि प्रब्लेम लोमजानाय मानाय जायोना बिनि थाखाय भिडिअ'खौ लाबोबाय थानो हाया। नोंसोरबो एसे बुजिनांगौ आरो नङाबा गोसो गैयाबा भिडिअ'खौ दा होनोबा बांसिन होयो बेफोरबायदि बुंथारो आरो भिडिअ' बानायनायाबो इसिबां गोरलै नङाथ' थेवबो दुम्फावा भिडिअ' बानायनानै लाबोयो। नोंसोरनि खाथियाव भिडिअ' मोनसे बानायनो 10 घन्टा नांगौ एडिटिं खालामनो आरो आपल'ड होनो 2 घन्टासो नांगौ मिथिबाय। एसे बेवहाय एसे टाइम लाखायोना मालाबा सानसे बारा जायो मालाबा साननै बारा जायो एसे बुजिनांगौ आरो गावस्रा खालि रायहरोल' गासैखौबो बुङाखै दे साफा सानैखौ बुंदों आरो दाउसो
गाबोन लोगो मोनफिनसिगोन बाय बाय गुड नाइट मा जाबाय थाखो ओंखारदो माबार ओइ बोराय थैनो थांनो नागिरखोना माखो दे माबा खें खें जाबाय थायो साइस गैया बाइस गैया आबौखौलाय मानसि रायोलै आबै गोदाना हामाबा बिदि दाबुं ओइ जारौ माबार ओंखारदो र'हाय र' ओंखारगोन माबायदि न'आव फैफ्लांखो आं सुख गैया बुक गैया हौवायाबो आंजों समाया आयु बाला गाबनोनो मिनिनो ना गावखौनो बुनानै लानोसो जाबाय आं आफा माबायदि मानसि लानानै फैखो नोंलाय जानो आरो सेंग्रा गोरलै बायदि गांसो गोरलै नागिरहैनाया हनै सुखौसो लानानै फैबाय आफायाबो एसे सानै हयै खामानिफोरखौ मावनांगौलै दालाय माथो खालामबावनो आरो लाबोबाय जेब्ला दोनखानांसिगोन ना मानसियानो बुजिथारा माथो माबायदि बुजायनांगौ जाखो बेखौलाय आं दं आं बुजायगोन आठ मंगलायाव थाङो ना मायो थांदो